Good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय सानडे, ओमफ्राय जोंहा जोंनि बाइक आरो स्कुटिखौ फाननो नागिरगासिनो। दा बर्तमान खामानि गैथ'ला नालाय, ओंखायनो बेखौ फाननो नागिरदों। दा स्कुटिखौ दोनथ'नो हागौ, किन्तु बाइकखौ फानहरथारसिगोन आरोखि। दा बेनि थाखायनो दिनै एसे फट' खेबनानै OLX आव आपल'ड खालामसै। नायनोसै मोजां बायार मोनना मोना। देलाय होमबालाय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय नै लोमजानायाथ' थांबाय, बिजि थुनाया बे भेक्सिन लानायनिफ्राय होख्लायबाय, दिनै डाबल साबाय, एसे सासिनदों दिनै। ओमफ्राय मोनसे खोथा, दामानि ओरैबायदि बेले बेजे नांलाय खमलाय जागासिनो ससियेल मिडियाआव। दा बेफोरखौ गारले बन्द' खालामदो, एसे बाहेरानिफ्राय गाज्रि नुहुरथारो। खोथाया ओरैबायदि, बेखौ गोसोआव लाखि, जुदि नोङो नोंनि आखाइखौ हाब्रुआव होयोबा नोंनि आखाइयासो मैला जायो। ओंखायनो खोथाखौ बुजि। ओमफ्राय बाहेरानिफ्रायबो मानसिफ्रा जाय नायो बिसोर एसे गाज्रि मोनहरो। दा बेफोरखौ बन्द' खालाम बेफोरबायदि प्लेटफर्माव। ये क्या है? ब्रश। हैं? ब्रश। नया ब्रश। Say good morning to everyone, man. Good morning. Das ist cutting as well. चुपा चुपा तेरे को ब्रश मिल गया। कहाँ से मिलाना है? किधर से मिला? हैं? मिरर। मिरर है रे पापा। पापा, हाँ। जब भी मैं खेल रहा था, हाँ। मैंने बोला मम्मा मेरे लिए घर बनाओगी प्लीज, बोला तो ऐसे किया, उसके बाद टीवी बंद हो गया। ऐसा क्या? ऑटोमेटिकली? हाँ, बिना रिमोट का। ओयो, तेरा तो ऑटोमेटिक हो गया फिर तो। तुम्हारा टीवी भी स्मार्ट टीवी हो गया तेरा। नीले हाँ दाबो एडिटिंग खालामगासिनो, टाइमा जाहैबाय 11टा जानोसै, रिलिज खालामसै दिनैनिखौ। लेट जाबाय, देहाया एसे मैयाबो मोनायाव दुरबल मोननायखाय खालामनो हायाखै। पापा, जब हमारा घर उधर होता, उधर नहीं है, घर कहाँ है उधर से? उधर नहीं है रे। दिनै ब्लगिं खालामनाय जायासैलै रायजोफोर, एसे खामानिबो दंमोन, ओमफ्राय बानानै एसे दिनै खालामनाय जाथ'वासै ब्लगखौ। दा ओंखायनो नोंथांमोनहाजों दसे नुजाफैनो सानदोंमोन। नै पार्कआव बेरायफैदों, एसे वाकिं फैदोंमोन। वाकिं फैनायाबो माथो एकदम बेसेबांबा भिर जोब, ओंखायनो जों दस्रा साइडथिंसो फैबाय दिनै। ओरैथिंलाय बांद्राय गैया गैनाया। बे जाहैबाय BTM लेक, जोंनि न' खाथियावनो दसे थाबायनानै फैबानो मोनो। चले मैन, लेट्स गो। देलाय होमबालाय रायजोफोर, थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनै जाबाय जोंनाबो एसे हावा नांगौमोन, हावा लाफैनाया नै आराम थान्दा एकदम दै खाथियाव। थांसै न'आव थांसै, लोगो मोनफिनगोन थाबैनो। चलो बाय बोल दो। बाय बाय।